गोमानानै दङ बहा थांदो बहा थाङाखै बेखौ आं जेबो मिथिया नाथाय आं बेखौ नागिरो सोरनि गोरोन्थिमोन गोसोआव गोबां सोंलु आंबो रां रुफा बायदिसिना होदोंमोन बिनो बेखौबो होखांनायनि उनावबो बियो गुबुनाव खारलांबाय नाथाय बियो मा जाहोन जागोन मानि थाखाय थांदो बेखौ आङो जेबो बुजिना मोनाखै सोरनि गोरोन्थिमोन गोसोआव गोबां सोंलु दिनै मोफ्लामगासैनो आंनि मुङा बिक्रम बर' बाक्सा डिस्ट्रिक्ट सालबारि फाख्रिगुरि गामिनि आंनि बिसिया गोमानानै दङ बहा थांदो बहा थाङाखै बेखौ आं जेबो मिथिया नाथाय आं बेखौ नागिरो आंहा सानै गथ' दङ सासेया जाहैबाय हौवासा सासेया जाबाय हिनजावसा सासेया हौवासाया जाबाय 7 बोसोर आरो सासेया 2 बोसोर हिनजावसाया 2 बोसोर नाथाय बियो आहार जानायखौबो गारनानै थांदो बेखौबो खोथालाङाखै बहा थांदो आङो गुबुन जायगायाव थांदो होननानै बेखौ मिथिदों नाथाय बियो दासिमबो फनबो खालामा फनबो हरा फनखौबो रिसिभ खालामा नाथाय गथ' सानैया दासिमबो बिमाखौ नागिरनानै गाबबाय थायो गाबबाबो आङो थेवबो बिखौ आं सामलायनायजों लोगोसे गथ'फोरखौ आङो बिमाया माला फैगोन बेखौ आङो कल खालामनो नागिरो नाथाय कल खालामबाबो रिसिभ खालामा बेनिफ्राय सिगाङाव बियो गुबुन हौवाजों खारलांदोंमोन नाथाय खारनानै दान मोनथाम बा मोनब्रैनि उनाव बियो फैफिननानै रायजोफोरा बेखौ मिटिं लिंनानै आंबो बा हौवाया एक्सेप्ट खालामनानै आंबो रां रुफा बायदिसिना होदोंमोन बिनो बेखौबो होखांनायनि उनावबो बियो गुबुनाव खारलांबाय नाथाय बियो मा जाहोन जागोन मानि थाखाय थांदो बेखौ आङो जेबो बुजिना मोनाखै नाथाय आङो बेखौनो सानोदि सोरबाफोर नैबे फट' दैथायहरदो बे फट'खौ जुदि नोंथांमोना जुदि नुयोब्ला बहाबाफोर नुयोब्ला नैबे कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना कल खालामनो हायो आंखौ आरो कल खालामनो थाखाय आं नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो कन्टेक्ट नाम्बारखौ आं खोन्थानोसै 8822854552 बेनो आंनि कन्टेक्ट नाम्बार बे कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना बहाबाफोर बा गुवाहाटियाव बा जायखिजाया जायगायाव जुदि नुयोब्लाबो नोंथांमोना आंनो बै कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामबानो जाबाय बेनि थाखाय आङो रायजोफोरखौ खावलायो आरो जायखिजाया जायगानि बर' गोजोनथाव खौरां आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ टेक बुस्टाराव प्रोफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा साहस आरो गोहोबो होगोन सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।